अदालगुरियाव इन्टार क्लाब आइजो काबादि बादायलायनाय खुंफुंनो खोब साखाफारा बोहैथि दाननि 22 अक्ट'खालि मेहेरगोनाङै इन्टार क्लाब आइजो काबादि बादायलायनायखौ खुंफुंगोन। बेनि थाखाय फारफ्रोमथिंबो साखाफारा जानाया सोलिगासिनो। अदालगुरि जिल्ला इउपिपिएल आइजो गांखंनि बानजायनायाव बे बादायलायनायखौ खुंफुंगोन। बादायलायनायाव सेथि आरो नैथि बान्थाजों लोगोसे साबसिन गेलेगिरि बान्थाबो होनाय जागोन। आरोबाव बे बादायलायनायावनो गेलेगिरिफोरखौ सायख'नानै अदालगुरि जिल्लानि मोनसे गोख्रों काबादि गेलेग्रा हान्जाबो दानानै दोननाय जागोन होननानैबो मिथिहोदों। इउपिपिएल दोलोआ रायजो राजानि गुबुन गुबुन बिथिङाव जौगानायनि हाबा मावबाय थानायजों लोगोसे गेलेनाय बिथिङावबो लाइमोनफोरखौ थुलुंगाखांहोनायनि हाबा मावनाया बेबो मोनसे फोरमान। सेथियावनो बयनिसिमबो खुलुमनाय थाबाय। जोंनि बे उदालगुरि जिल्ला आइजो गांखं इउपिपिएलआ फैगौ 22 नभेम्बर खालि उदालगुरि जिल्ला आइजो गांखंनि बानजायनायाव मोनफ्रोमबो क्लाबनिफ्राय मोनसे काबादि बादायलायनाय जोङो लानाय जादों। बे काबादि बादायलायनायखौ जोंनि उदालगुरि जिल्ला आइजो गांखंआनो बानायनाय जागोन। बेखायनो जोङो गासै इन्टार क्लाबनिफ्राय जोङो जायानो गोसो जायो बेयाव माने काबादि गेलेनायखौ जोङो बाहागो लानो हागोन होननानै बयनिसिमबो मिथिहोनाय जाबाय। जोंनि बे काबादि गेलेनायखौ जोंनि बे उदालगुरि जिल्लानि जेसेबां माने ब्लकनिफोर बा रायजो राजाफोर गासिबो जोंजों लोगोसे हेफाजाब होगोन जाहाथे जोंनि बे गेलेनाया जाफुंसारो। बेनि थाखाय जों बयखौबो खावलायनाय थाबाय जाहाथे जोंनि वमेन सेल्फफोरा बा आइजो गांखंआ जौगानो हायो। बे गेलेनायनि गेजेरजों बा गासिबो बिथिङावबो जोङो जौगासार जानो हायो। जोंनि आइजोखौबो जोङो माने गोजौ थाखोआव लांनो हायो। बेनि थाखाय जों बे मोनसे गेलेनाय खामानिफोरखौ जोङो लानाय जादों। बेनि गेजेराव जोङो बेखौनो खावलायनो सानदों गासै रायजो राजाफोरा बे 22 तारिख खालि जोंखौ बयबो फैनानै हेफाजाब होगोन जाहाथे जोंनि बे खेला गासैबो बाहागो लानानै बा मोजाङै जाफुंसारो। बेनि थाखाय बयखौबो खावलायनाय थाबाय। आरो बे गेलेनायाव सेथि बाहागो मोनबाय बिथांमोननि थाखाय जोङो मोनसे मोजां प्राइज होनाय जागोन। लोगोसे नैथियाव जाया थांबाय बेनोबो जों होनाय जागोन। आरो जायानो माने साबसिन गेलेगिरि बिथांनि थाखायबो जों मोनसे गिफ्ट होनाय जागोन। बेनि थाखाय जोङो बयखौबो मिथिहोनाय जाबाय जाहाथे जोंनि बे खेलेनाया बयबो गोसो गुदुं जानानै गेलेयो। आरो बे गेलेनायाव जायानो देरहासार जाबाय बे टीमखौ जोङो माने उदालगुरि जिल्ला आइजो गांखंनि जानानै मोनसे टीम जोङो बानायना दोनगोन जाहाथे जेरावनो माने खेल जाया मानो बे खेलावनो जोङो बिथांमोनखौ जोङो लांनो हानाय बायदि जोङो मोनसे टीम उदालगुरि जिल्ला आइजो गांखंनि जानानै जोङो बानायना दोननाय जासिगोन। मिथिनो मोनदों बे गेलेनाय देरहागिरि बिथांमोनखौ गुबुनाव गेलेनो लांगोन नामा? बेबायदि देरहागिरि बिथांमोनखौ गेलेनो लांगोन नामा? जोङो बे जायफोरा देरहागिरि बेखौ जोङो जुदि गुबुनफोराव गेलेनो लिंहरब्ला जोङो लांनाय जागोन। काबादि गेलेनायनि गेजेरजों गोबां आइजोफोरा गावनि न'खरखौ सामलायलांनायखौ जोङो नुनो मोनदों। आरो बिदिनो जों मोनसे थांखि लादों जे जोंनि उदालगुरि जिल्ला आइजो गांखंनि जायफोरा काबादि गेलेग्रा गेलेगिरि बिथांमोनाबो मोजाङै गेलेनानै देरहासार जानानै गावनि न'खरखौ सामलायलांनो हायो। बे मोनसे थांखिखौ लानानै जोङो बे काबादि खेलखौ जोङो लानाय जादों जाहाथे जोंनि उदालगुरि जिल्लानि आइजो गांखंनि गेजेरावबो बिबायदि मोनसे मोजां गेलेगिरि ओंखारो। बेनि थाखाय जों बे थांखिखौ जों लानाय जादों। आरो लोगोसे जों काबादिजों लोगोसे जोङो गुबुन गुबुन गेलेनाय जेरैहाय भलिबल आरो फुटबल बेफोरबायदिखौबो जोङो लानाय जागोन जाहाथे जोंनि आइजोफोराबो गासै बिथिङावबो जौगानो हायो। बेखौ जों थांखि लानाय जादों। स्कुटि आरो बाइक सालायग्राफोरनि थाखाय मोनसे मोजां फोसावथाय। चिरांनि काजलगावआव पेट्रल पाम्पनि साखाथियाव थानाय MMH अट' हन्डा श'रुमआ नोंथांमोननि थाखाय स्कुटि आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो होनायजों लोगोसे मोजां अफार लानानै फैदों। नोंथांमोना बे श'रुमनिफ्राय स्कुटि आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो मोननायजों लोगोसे बेसेन नाङाजासे गंनै हेलमेट, गांसे ब्लेंकेट, नोगोद 500 रांनि खाबुखौबो मोनफागोन। MMH अट' हन्डा श'रुमनिफ्राय बेफोर खाबुखौ नोंथांमोना 19 नभेम्बरनिफ्राय 30 डिसेम्बरसिम मोननो हागोन। लोगोसेयैनो गोजाम स्कुटि बाइकफोरखौबो बे श'रुमाव सोलाय सोल' खालामनो हागोन। नोंथांमोना MMH अट' हन्डा श'रुमाव स्कुटि आरो बाइकखौ बायनो गोसो दङब्ला नैबे मबाइल नम्बर 8720957824 एबा 6001916155 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।